बिथां बजेन दैमारि सार बिथाङानो एबसुआव थाबाय थाग्रा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबां सेक्रिफाइस खालामबोनाय बयजोंबो सिनायजानाय अनजाथाव मनेस्वर दैमारि सार बिथांनि आखायाव होनायखौ जोङो इन्ट्र भिडिअआव जायखौ नुदों बियो बै समाव बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जेब्ला बिटिसि इलेक्सन जादोंमोन 2020 सनाव बेवहाय बिपिएफ दोलोआ एबसुलेट मेजरिटि मेजिक नाम्बार मोनैयाव बांसिन नाम्बारखौ मोनदों अब्लाबो गभर्नमेन्ट दानो थाखाय जे मेजिक नाम्बार नांगौ बेखौ मोनैयाव इउपिपिएल दोलोखौ रिजनेल पार्टी हिसाबै हाग्रामा महिलारि बिथां सारा हांख्रायदोंमोन लाइजामनि गेजेरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनावबो सिटिक हरदोंमोन। दा बे सिटिकखौ मोनाखै होननानै दिपेन बर' बिथाङा रायजोफोरनि सिगाङाव बुंदोंमोन। बेखौ नाथाय बिक्रम दैमारि आदाया प्रुफजों लोगोसे सोर हैयामोन सोरनो होआमोन बेखौ होनबाय खोन्थाना होबाय। दा बेवहाय दिपेन बर' सारनि जाबादि खोथा बुंनाय बेयो मोनसे राजनितिकनि बुंफ्लानाय बादि नुयो। बिथांनि बुंनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बेफोरबादि माखासे सैलिंनाय भाषाखौ दिपेन बर' सारा बुंनो नाङा। बेबादि थगायनाय भाषाखौ बियो बुंनो नाङा आरो थगायखांनायनि उनाव जेब्ला प्रुफ जाहैयो बिक्रम दैमारि आदानिफ्राय प्रुफ फैयो अब्ला बिथाङा मा बुंदों मोनसे दानस्लिंलांनाय खाथायलांनाय मोनसे एन्सार होदों रायजो राजाफोरनि सिगाङाव मिडियानि गेजेरजों स्टिकखौ रिसिभ खालामनो मोनाखै बे खोथाखौ आरो बेखौ लानानै गन्डगल जानांगौ गैया। नों जाहा थाहा बुंनायाव रावहाबो गन्डगल जानांगौ गैया। नाथाय बिपिएफनिफ्राय जेब्ला बुङो अब्ला बेखौ एन्सार होनो थाखाय सम आरो गन्डगलनि थाखाय रेडि जायो। मा जाखो बेयो खोथाया मा जाखो बेबादि जायोब्ला बोरै खौसेथिनि आसाखौ खालामथावगौ रायजो राजाफ्रा। एथ' गिदिर दुलाराय बर' फरायसा आफादाव स्टिक रिसिभ खालामनानै स्टिकआ अफिसियेलि मोनहैया बेयो मा टेकनिकेल उसुबिदा ना इन्टारनेल उसुबिदा ना बेखौ भेलुलेस खालामनाय बिपिएफनिफ्राय फैनाय लाइजामखौ ना बेखौ मिन्थियै बादि थाफ्लानानै हाग्रामा महिलारि बिथांखौ गादबनानै दोनथारनानै गावसोर सिरियै सासन खालामलांबाय थानायनि षड़यन्त्रसोमोन नामा खोथाया बेबो फैयो। दा अब्ला बिक्रम दैमारि आदाया मा बुंदों बेखौ एसे नायग्रोदो। बुंनायल' नङा गासैबो लेटारा दङ सोर हैदों बिनि प्रुफबो दङ। जोंहा अफिस सेक्रेटारि क'क्राझारावनो थायो बिथां बजेन दैमारि सार बिथाङानो एबसुआव थाबाय थाग्रा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबां सेक्रिफाइस खालामबोनाय बयजोंबो सिनायजानाय अनजाथाव मनेस्वर दैमारि सार बिथांनि आखायाव होनायखौ जोङो मोनथिनो मोनदों। अब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बे खोथाखौ बोरै नंखाय होनना बुंनो हायो। नुनो मोनबाय। लोगोसे बिथाङा मा फिननाय होदों बेखौबो आं होग्रोनोसै। बिथांमोना बे लाइजामनि सायाव रायखांदोंमोन जे जोङो एबसुखौ बै समावबो मोननै रिजनेल पार्टी इउपिपिएल आरो बिपिएफजों ज' सरकार दानो थाखाय 23/12/2020 लाइजाम हरदोंमोन होननानै बुंदों। आरो बे लाइजामखौ जिहेतु जोङो अफिसियेलि रिसिभ खालामनो मोनाखैमोन बेखायनो जोङो मैया स्पष्टीकरण होदों। बे लाइजामखौ लानानै दान्थे बिदान्थे जानाङा बे लाइजामखौ लानानै जोंनि गेजेराव गाज्रि परिबेसबो जानाङा। जोङो लाइजामखौ मोनाखै होननानैसो जोङो स्पष्टीकरण होदों। जों रावखौबो माने जोङो आक्रमण खालामनो थाङाखै क्रिटिसिजम खालामनो थाङाखै अफिसियेलि जों लाइजामखौ रिसिभ खालामनो मोनाखैमोन। दा जायगाया होफैदोंमोन आरो जाय रिसिभ खालामदोंमोन बिथांमोननि लेभेलावनो बे लाइजामा कि जाने खारन परिबेस परिस्थितिया बेबायदिनोमोन बिथांमोननि लेभेलावनो बे थाबाय जानांगौ। दा होफैग्रा आरो रिसिभ खालामग्रा बिथांमोनासो बुंनांगोन। बेखायनो लाइजामखौ बे समाव जोङो मोनोब्ला जि उद्देश्यआव लाइजामखौ लिरदों डेफिनेटलि जोङो बिनि सायाव रेसपन्स आरो रेसपन्सिबिलिटिखौ लानानै हाबा मावनायाव एबसुआ मालाबाबो जिरायना थानाय नङामोन। नुनो मोनबाय बुजिनो मोनबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गिलिर बिबान जाथियता संगठन बेवहाय जिरायनानै दिपेन बर' सारनि रावफ्रा माबादि जायो सासे पलिटिसियाननि बादि राव रायलायो। सब समय बिपिएफ दोलोखौ नेग्लेक्ट खालामनाय भेलुलेस खालामनाय खोथा खायदा कौशल बानायनानै माबा मोनसे जाबसिननानै दोननाय पाब्लिकनि नोजोराव डाउन खालामनानै दोननो नाजानाय पाब्लिकनि नोजोराव
माइनास पइन्ट BPF दोलोखौ जाहोनायनि जेब्लाबो टारगेट आरो कौशलजों बिथाङा खोथा बुंबाय थायो। बिथांनि रावखौ सोर रायजो राजाफ्रा हमनो हायै दंबावो दिपेन बर' बिथांनिखौ एथ'ग्राब थगायो। जुदि थगायनो सानदोंब्ला बा नोंथाङा राजनितिकआव गोसो जाथारबायब्ला सोरबाया लागोन बिबानखौ ओंखारबोदो राजनितिकआव थादो बास MLA MP MCLA बायदिसिना जादो रायजोफोरनि उन्नति मावदो बास नोंथाङा जिबादि राजनितिक पलिटिसियान बादि जिबादि राव बाहायो मोननैखौबो इकुवेल स्टेटासजों नायनांगौआ सब समय सेर सुनाय बादि मोनसेया दरदिंबाय थालाङो। रायजो राजाफोर बिनि सायाव मा सानो नोंथांमोना गावबा गावनि कमेन्ट्सखौ फोरमायहरबानो जाबाय। आङो नेनानै थागोन। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।